हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय। ओमफ्राय आङो दा बाबुखौ स्कुलाव दोनलांखांनानै फैबाय। ओमफ्राय फांखायाव दसे बार जादों, हायाव जिरायलायनानै। गरम जाबायना दानिया, एसे अबावबा ओंखारबानो गरम मोनो नालाय। ओमफ्राय आंना दिनै बङाइगावआव सासे लोगोनि आथिमंगल दंमोन। बेस्रा बिराद लेंहरबाय थादों। ओमफ्राय आं दा थांनाय जानाय नंला। बाबुनिबोथ' स्कुला एबसेन्ट जागौमोन आरो बिदिनो माबा माबि आरो जोंना दा न'आव एसे माबा जाबाय थादों नालाय, दाबो JCB फैदों। बिदिनो जायगाफोर एसे माबा खालामनांगौ दंमोन, अबावबा बिफां दानफायनायनि मुरा इदि थानाय मानाय बेफोरखौ माबादों आरोना। ओमफ्राय ओंखायनो आङो जर खालामासै आरोना, आं थांला दे होननानै आं थादों आरोना। ओमफ्राय लोगोनियाव आङो दानि फन हरदोंमोन, खोन्थाहरसै होनना। मैयाथ' आं हरनो नङा बावना थादों, खिन्थु आं दाख्लैनो होनखादों न'नि आं थांनो हानाय नङाबो जानो हागौ दे, थांनो हायाबा गाज्रि दा मोनखादों। ओमफ्राय बियो नाजाथार होनबाय थादोंमोन आरोना। ओमफ्राय आं फन हरनायदोंमोन खनसे, रायज्लायहरना खोन्थाहरनो होनना। बियो फनखौ दाथ' बिजि जाखागोन, आंबो हरफ्लायासै, आं मेसेज हरना दोनबाय आरो गाज्रि दा मोनसै, आं थांनो हानाय नंला होननानै। आंथ' आरो मालाबा थांबा लोगो हमसिगोन। बे लोगोआ आरो बेहा जोंनि खाथियावनोखामोन नालाय, बिसिना न'आ जोंनि जायगायावनोखा। दखानबो दं नालाय बेनिया। आङो बेखौ बेयावनो थाफैफिनगोन बायदि मोनखादों आरोना। जेबो रायज्लायफेराखै, आं सोंफेराखै। आं सानदों आरोना, बिनिया दखानबो दंखायो नालाय, पार्लारबो दंखायो, बेयावनो थाफैगोन बायदि मोनदों आङो। उनावबाबो आं लोगो हमनोसै उनाव, खिन्थु दिनै थांनो हाला। आंबो थांनो लुगैदोंमोन, आफस'स थाबाय। दा मा खालामनो आरो। सासे लोगोआबो दाख्लै आं हाबायाव थांदोंमोन, बे लोगोआबो दानि फन हरना सोंहरबाय। बेहाबोथ' हाबा जानाया खाथियावनोखामोन नालाय, बङाइगावनोखा नालाय। आं बिसोरखौ होनहरबाय, आं थांनो हानाय नंला, नोंसोर थां दे, रावबो लोगोफोर थांथाराबा माबागोन बियो होननानै। आं हानाय नंला, नोंसोर खाथियावनो थानाय, नोंसोर थां होनना होनहरदों आरोना आङो। ओमफ्राय आंथ' हानाय नंला, आं गोसोखांबाय थासिगोन। ओमफ्राय दा आङो फुंनि ओंखाम जाना लानोसै एसे, सानाबो गोलाव जाबायना ओंखायनो। ओमफ्राय सासेया जाथ'आनो, दुगैनो नागिरदों, बियो दुगैलांस्लाबासै दहायो। आं ओंखाम जानोसै, ओमफ्राय जानानै लासै संबाय थानोसै। हाजिराबो दं, इनो ओंखाम संनांगौ। हा खोदों नै बिथिं, सासेया दुगैगासिनो। खिथाग्रा जागोन दे। पनिरजों सयाबिनजों एवफ्रामना दोनखाबाय नै, आलुजों लाब्रा खालामनो नागिरदों। हाजिरा सानै दंना, बन सिनोदों। JCBआ हाखौ फेन्ना गालांजोब्बाय, उनथिं हाया दोनफैनाय दंखायोमोन, ओमफ्राय फेन्नो सोलाबाखैमोन आरोना। माने जोंथ' फेनखायामोन, जेनेबा न'आव हाजिराफोरा हास्लाबनाय नङा होननानै, खस्थ'बो जागोन, बांसिनसो फैसा थांगोन होननानै। JCBखौ मैयाना दाख्लैनिफ्रायनो लिंहरबाय थाखादोंमोन, ओमफ्राय बिसोर फैयाखैमोन आरोना, सोलाबाखै ना, गारिया गाज्रि जादों माबा माबि होननानै होनहरबाय थाना फैयाखैमोन। ओमफ्राय दिनै फैबाय। ओमफ्राय बिसोरनो जोंहाथ' दिनै मंगलबार नालाय जेबो जाया, दालि संबाय, ओमफ्राय भिन्दि एसे एवबाय। ओमफ्राय दा मटरबो होगोन, मटरा रुइयाखैनो दाबो, आं मा खालामनो नंबाय, रुइयैखौनो होना होसिगोन आं। सान्दुं गोसाथार, गरमबो जाहांबाय, मोखाङा गोलोमजोबलायबाय, थिगसे गरम जासिगोनलाय। ओरैबायदि गोलोमजोब्बाय। संखांनानै ओमफ्राय आरो बिसोरनो डाइरेक्ट खुरना होनानै, ओमफ्राय बिसोर जानायखौ सुनानै, आं जानायखौ सुनानै, ओमफ्राय न' सिबनानै स्रां जाजोब्बाय, दै सै जमायना दोनबाय। ओमफ्राय दा दहायनिफ्राय न'आव हाबथाना थानाय बायदि मोन्दों। बाहेरायाव दसे ओंखारलांनोसै आङो, दसे जिरायहैनोसै। ओमफ्राय दा आइमोनबो गैया, बाबुआबो गैया। आइमोना दहायो आं ओंखाम संखांनायजों ग्रोब जादों आरोना, बाबाजों आइजों। गामिनिबो आरो आलासिबो जाबाय, प्लास आलासि माने गावस्रा फिसाजो बिबोनां गामियाव हाबा जानायनि बिहाव उन्दैनि फिसालानि बार्थडे दं आरोना। बिनियाबो, आंनि बिबोनांनाबो आंनिनो बायदि क्लास 3 ना 4आव फरायलायनाय उन्दै बिबोनां दं आरोना, बिनि बार्थडे, बेयाव थांदों बिसोरो। ओमफ्राय बाबुआबो थांफादों, फैथ'वाखै। आं जिरायहैथ'नोसै लामायाव, दा न' सिङाव बेसे थाबाय थानो, गरमबो मोन्दों ओंखायनो। ओंखाम संग्रायाबो नै जोंना दर गैथ'आ नालाय, ओरैनो जेबो लांदांदांमोन नालाय, इदि दोनथ'यो ओरैनो। बेबो दै माबाग्रासो, देनजार सान्दुं दुंदों बाहेराव। आयौ, रावबो गैगोना गैया, सोरबा सोरबि जिरायो सायाव। जोंना उनथिं हा खोनाया, ओमफ्राय ओइ बेराखौ
माबानि गुनानि बायदिखौ होना दोनफिनबाय ओमफ्राय नैबेखौ दुगैनाय मानाय होदेरथ'बाय ओमफ्राय नै बिथिंहाय लेट्रिननि माबा खिथाग्रा जाबना दोनदों ओमफ्राय बन सिननायखौ आइया इदि जाबना दोनदों लामाया बिथिंबो खालामबा जोंना आराम जागौमोन मैया सोलाबनायानो जायासैमोन आङो भिडिअ खालामनो ओमफ्राय दाबो साहा फुदुंदों साया जाथ'वाखै ओमफ्राय थाब थाब स्कुलाव थांनो माबानोसैलाय ओमफ्राय न'खौबो बानायहांफिनसिगोन नैयाव ओंखाम संग्राखौ बानायग्रोनोसै नैयाव ओंखाम संग्रा जागोन स्कुलाव बाबुखौ दोनफैबाय ओमफ्राय सासेना गारियानो पामचार जालायबाय बियो बाजारावथिं थांदों दिनै बाजारबो गारि फाहामहैदों ओमफ्राय आं नेथ'गासिनो सायावनो जा मोजां थास्लि फान्नानि बिबारा बारना दं नै ओमफ्राय नैयाव फुजा होयो शिब मन्दिर दं ओमफ्राय आरो बाथौ मन्दिर होना थानसालि होनो स्कुला ओइनो बाबुनो साइकेल गोदान लाबोबाय नै बाबुआ साइकेल सालायनो रोंबाय नालाय बिस्रा जा बिजावजालिनि फिसाज्लानिखौ सालायबाय थादोंमोन ओमफ्राय बिनि बायदि साइकेल नांगौ होननानै बिगासिनो आरोना ओमफ्राय मैयाहाय बेलासियावनो लेंबाय थादोंमोन जिनो साइकेल बायनो मैया जेरैखि जायाबाबो थगाय दोनबाय ओमफ्राय दिनै लायथारबाय आरोना लायनो होनखादों होननायालाय ओमफ्राय सासेया लायना फैनानै ओमफ्राय दा गावखौ स्कुलाव लायनो थांबाय बाबुखौ ओंखाम ओंख्रि संगासिनो नै ओंखाम मोनबाय हेपि हुंले होनबाय थाग्रा गाहाय खालामबाय बाबु मोजां ना साइकेला मोजां मोनगोना मोनाखै बेसे मोजां मोनदों देनाय बेसे मोजां मोनदों होननाय आयौ ओइ न'आ जाजोब्बा न' सिङावबो सालायनो हागोन बाबु ओइ नै बेयाव हाया दे खिन्थु बाबु दे बेयाव हाया इ गोजौना एसे साइकेला गिदिर ना बेयाव बिदि ओंखारनाङा दे बेयाव ओंखारनां बिदि ओंखारबाथाय इ गोलैग्रा नङा बियो ओरैनो थाबथानो हायो खिन्थु हाया समान नङाबा माबायोलै दे बेयाव बिदि ओंखारनो हाया मानो बिदि ओंखारो नोङो आं ओमफ्राय बाबुखौ साइकेल सालायनायाव एसे माबाबाय थानोसै न' सिङावनो ओरैनो सान्दुं गोसाथारना थगायना दोनफ्लानोसै ओमफ्राय भिडिअखौबो बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय साइकेल सालायनानै थिखोनो आबैया थिखोलायथों दे एबार आबैया नांजाबाय हगारनाय जाबाय दे नै नों बिनिफ्राय बिदि बाज्रुम नाङालै बाबु साइकेला गोजौ बियो गोजौ ना